खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बोरिमाखायाव बाक्सा जिल्ला एबसुनि मावथिफारिया जथुम्मा खुंफुंदों। नांगौ बाक्सा जिल्ला एबसुआ दिनै बोरिमाखा दख'र एबसुनि बेन्दोंआव थानाय बड'लेण्ड दरबार हलआव मावथिफारिया जथुम्मा खुंफुंदों। नन्देसर बर'नि मेल सामलायनाय बे मावथिफारिया जथुम्मायाव मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै मेलखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायजों लोगोसे बे मावथिफारिया जथुम्मानि जोहै बड'फानि जि सानथौ सानस्रि आरो गेरेमसा हारि दानायनि सिमां बेखौ लानानै सावरायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। लोगोसे बिथाङा बिटिआर सरकारा गुदि आरो गेजेर थाखोनि फरायसालियाव फोरोंगिरि थिसनथाइखौ थाबैनो खालामनांगौ आरो फैगौ गोलोम बोथोरनि बन्दनि उनावनो जाहाथे फोरोंगिरिफोरा फरायसालियाव फोरोंनो हायो बेखौबो दाबि दैखाङो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो मिरु एबसुनि दैदेनगिरिफोर आरो बाक्सा जिल्ला एबसुनि मावथिफारियाफोरजों लोगोसे बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय दख'र आफादफोरनि बिबानगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। गुबुन गुबुन जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादा वार्कार्स मिट जोंनि गोदानै फैबाय थानाय 2 बोसोरनि थाखाय जायफ्रा बिबान मोनबाय दख'रायाव जिल्लायाव बयखौबो लानानै बिबानगिरिफोरनि मावथिफोरनि जोङो बेयाव सावरायनाय हाबाफारि लादों आरो बे मोनसे आफादनि नेमखान्थिनि आफादनि अर्गानाइजेशननि डिसिप्लिनाव बे गोलैयो आरो मोनसे संगठनखौ जेब्लायबो एक्टिभ भाइब्रेन्ट खालामना लाखिनो थाखाय जोंनि जिखिनि डिउटि रेसपन्सिबिलिटि आरो कमिटमेन्ट बेनि आधाराव जोंनि मावथि बिबानगिरिफोरखौ बड' माहारिबाद माहारिनि थामोनथा रैखाथि बड'फानि आदर्श बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि जिखिनि थांखि बिथांखि आरो एबसुखौ हारिनि जेब्लाबो वाचडग महरै जेब्लाबो रैखाथिगिरि महरै रैखा कवच हिसाबै हारिनि सिनस्रि हिसाबै जोङो थिनानै माहारि सिबिनायनि थाखाय सेल्फलेस जि भलुन्टारि सार्भिस जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा गावनो मोनसे खोब एक्टिभ आरो भाइब्रेन्ट अर्गानाइजेसन जोंनि मोनफ्रोमबो मिशन आरो भिजना माहारिनि सार्थआव माहारि सिबिनायनि थाखाय जों माबायदि ग्रासरुट लेभेलाव जोंनि रायजो राजाजों जोंनि दख'र आफादा थाफानानै खामानि मावनो हायो आरो जोंनि जायफोर वेल विजार जायफोर आउटगोयिं एबसुनि बिबानगिरि दैदेनगिरि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों बिनि जि सोमोन्दो रायजो राजानि ग्रिभेन्सेसफोरखौ एडमिनिस्ट्रेसन प्रशासन लेभेलाव जोंनि सोलोंथाइ जोंनि ससिय' इक'नमि जोंनि गासै बिथिंखौ यां जेनेरेसन इयुथखौ जोङो आवगायलांनांगौनि थाखाय मा खामानि मावनांगौ बे गासै बिथिंखौ जिहेतु सेन्ट्रेल स्टेट डिस्ट्रिक्ट आनसलिक बे गासैबो जिहेतु स्ट्रिम लाइनाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावो बे डिसिप्लिनखौ मानिनानै सोलिनाया बयनिबो बिबान आरो बे बिबानखौ गोसोखांहोफिननानै हारिखौ निस्थाबानै माहारिखौ सिबिनानै माहारिनि जि इसिङारि बायजोआरि सुथुर दङ जेंना जेंसि दङ गासैबो बिथिङाव जोङो बोस्रांनानै गेरेमसा माहारि दानायनि बड'फानि मोन्थोरखौ जों मोगथाङाव जाफुंसार होनायनि बे वार्कार्स मिटनि गेजेरजों जों गोथौ आरो गुवारै सावरायदों। जायखिजाया थासारियाव मोगा मोगि जानो गोनां जानाय चेलेन्जेसफोरखौ जोङो माबायदि जोङो बेखौ रेसपन्ड खालामगोन आरो बेनि सल्युसनखौ माबायदि खालामगोन बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसन सोलोंथाइनि माखासे जेनुइन जिखिनि इस्युसफोर दङ ससिय' इक'नमिक जिखिनि थासारि जेंनाफोर दङ बे इन टटेल गासिबो बाथ्राखौ जोङो बे वार्कार्स मिटआव सावरायदों आरो फैबाय थानाय समाव माहारिबाद माहारिनि आदर्शखौ लानानै एबसुआ जोङो आनकमप्रमाइजिं भाबै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सार्थ हारिनि जेंनानि थाखाय जों आवाज दैखांगोन जेला जों सावरायनांगौ सावरायगोन गणतान्त्रिक आन्दलन खालामनांगौ खालामगोन आरो टेबोलाव जिरायनानै नेगसिएसन खालामनांगौनि थाखाय जोंनि हा हुनि रैखाथि जोंनि सोलोंथाइ जोंनि राजनैतिक आरो संबिधानिक अधिकार गासै बिथिङाव बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोन्थोर बे मोन्थोरखौ जोङो बयबो समायखिरा लानायनि गेजेरजों जाहाथे हाबा मावलांनो हायो
गोदान बिबानगिरिफोरखौ जेनेरेसन दानो लिडारशिप क्रिएट खालामनो थाखाय बे जोंनि वार्कार्सनि गोजोन्थों।